YouTube चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। दिनैहाय आङो नोंथांमोननि सिगाङाव आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जामनि थाखाय आङो जीके रिभिजन लानानै फैबाय। बेयाव ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि थाखाय आङो जीके रिभिजन लानानै फैदों। जोंना फैगौ 21 आगस्टआव ग्रेड 4 नि एग्जामा जागोन आरो 28 आगस्टआव ग्रेड 3 नि एग्जामा जागोन। बेनिखायनो आङो नोंथांमोननि थाखाय जीके रिभिजनखौ लानानै फैबाय। नोंथांमोना नायदो जोबजासिम। बेयाव गासै 30टा कुइसन दङ। नायना लादो आरो नों बेसे हायो कमेन्ट खालामदो। अब्ला फैदो जोङो गोबाव खालामालासिनो फारि फारि कुइसनखौ नायलांनोसै। 1 नम्बर कुइसनाव दङ जोंना (1942) मायथाइनि बिग्रायखांनायाव आसामनि गिबिसिन मुंख्लंआ सोरमोन? बेयाव मोनब्रै अपसन दं, नोंथांमोना बासिदो। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन ए कनकलता बरुवा। दाना नेक्स्ट 2 नम्बर कुइसन। 2 नम्बर कुइसनाव बुंदों शंकरदेवनि बिबैनि मुङा मामोन? बेयाव मोनब्रै अपसन दंखायो। जुदि नोंथांमोननिसिम खावलायनाय सोंथिनि फिननायफोरा बबेनियाबा जुदि गोरोन्थि जादोंब्ला थार फिननायखौ अन्नानै नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नम्बर सी खेरसुति। दानिया 3 नम्बर कुइसन। 3 नम्बर कुइसनाव दङ नोंथांमोननि स्क्रिनाव, नोंथांमोना फरायनानै लाग्रोदो। बेनि उनावहाय बेनि एन्सारा बबे जायो बेखौ होबानो जाबाय। बेयाव बुंदों सोरनि खुंथाय समनिफ्राय संस्कृत रावा आहमफोरनि रांखावरियाव बाहायजादोंमोन? बेयाव अपसना मोनब्रै दं। मोनब्रै अपसननिफ्राय बेनि कारेक्ट एन्सारखौ बासिदो। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नम्बर डी रुद्र सिंह। दाना नेक्स्ट 4 नम्बर कुइसन। फर नम्बर कुइसनाव दङ गाहायनि बबे मोनसे जायगानिफ्राय आहमफोरा फैदोंमोन? बेयाव मोनब्रै अपसन दंखायो। बे मोनब्रैनि मादाव नोंथाङा बासिदो बेनि कारेक्ट एन्सारखौ। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नम्बर डी मंमाव इन चाइना। चाइनानिफ्राय फैदोंमोन, चाइनानि मंमाव जायगानिफ्राय। दाना फैदो 5 नम्बर कुइसन। पिअलि फुकनखौ माब्ला फासि होदोंमोन? बेयाव मोनब्रै अपसन, नोंथांमोना बासिदो। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन बी जुलाइ 26, 1830 आव। दाना नेक्स्ट 6 नम्बर कुइसन। ब्रह्मपुत्र सेरफाङाव आहमफोरा माब्ला हाबफैदोंमोन? When did Ahom enter the Brahmaputra Valley? अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नम्बर ए 1228 AD आव। दा नेक्स्ट 7 नम्बर कुइसन। क'चफोरनि खाउरिखौ मा होननानै मिथिनाय जायोमोन? क'च कइन वेर नाउन एज। मोनब्रै अपसननि मादाव बासिदो। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नम्बर डी नारायणी। दाना 8 नम्बर कुइसन। नम्बर कुइसनाव दङ आहम राजफोलेरनि समाव खाउरि बाहायनाय खान्थिखौ सोर सिनायथि होग्रोदोंमोन आरो खाउरिनि महरा माबायदिमोन? Who introduced the coin system in Ahom Kingdom and what was its shape? अब्ला बे मोनब्रैनि मादाव बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना सोर सिनायथि होदोंमोन? अपसन नम्बर ए सुक्लुमुङा सिनायथि होदोंमोन आरो बे समाव खाउरिनि महरा मोनदाइन आखान्थि गोनां महरनि एबा अक्टगोनाल महरनिमोन। दा नेक्स्ट 9 नम्बर कुइसन। What was the shape of Koch coin? क'च राजफोलेरनि खाउरिया माबायदिमोन? बेयाव मोनब्रै अपसन दंखायो। अब्ला बेनिफ्राय बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नम्बर डी राउन्ड गल महरनि। दाना नेक्स्ट 10 नम्बर कुइसन। नम्बर कुइसनाव दङ कामाख्या मन्दिरखौ गोदानै लुफिननाय क'च राजाया सोरमोन? The Koch king who rebuilt the Kamakhya temple was। कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नम्बर सी नरनारायण। दाना फैदो नेक्स्ट 11 नम्बर कुइसन। इंडिका बिजाबखौ सोर लिरदोंमोन? Who was the author of the book Indica? एबा
इन्डिका बिजाबनि सुजुगिरिया सोर? बा बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना ऑप्शन नंबर बी मेंगास्टेनिस। दाना नेक्स्ट 12 नंबर कुइसन। 12 नंबर कुइसनाव दङ रामचरित मानस बिजाबखौ सोर लिरदोंमोन? Who wrote the book रामचरित मानस? अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नंबर सी तुलसी दास। दाना नेक्स्ट 13 नंबर कुइसन। Who is the following was written by कालिदास? गाहायनि बबेयो कालिदासजों लिरजानाय? बेयाव मोनब्रै ऑप्शन दं, मोनब्रैनि मादाव बेनि कारेक्ट एन्सारखौ बासिदो। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नंबर डी मेंहाथाम। ऑप्शन नंबर डी इज द करेक्ट एन्सार। दाना फैदो नेक्स्ट 14 नंबर कुइसन। Who wrote the book Comedy of Error? Comedy of Error बिजाबखौ सोर लिरदोंमोन? बेयाव मोनब्रै ऑप्शन दं, बे मोनब्रैनिफ्राय बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नंबर सी विलियम शेक्सपियर। दाना नेक्स्ट कुइसन, कुइसन नंबर 14। कुइसन नंबर 14 आव दङ मैन ईटर ऑफ कमन बिजाबनि लिरगिरिया सोर? Who was the author of the book Man Eater Common? अब्ला बेयाव मोनब्रै ऑप्शन दं, ऑप्शन ए, ऑप्शन बी, ऑप्शन सी, ऑप्शन डी। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना ऑप्शन नंबर बी जिम कार्बेट। दाना नेक्स्ट 15 नंबर कुइसन। 15 नंबर कुइसनाव दं आसाम साहित्य सभानि गिबि कनफारेन्सआ जादोंमोन। The first conference of Assam साहित्य सभा was held at जायगानि नामखौ बासिनांगौ। बेयाव मोनब्रै ऑप्शन, बेनि मादाव बेनि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नंबर बी शिबसागराव। दाना नेक्स्ट 16 नंबर कुइसन। 16 नंबर कुइसनाव दं आसाम साहित्य सभाखौ गायसंदोंमोन। The Assam साहित्य सभा was first founded in the year। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नंबर सी 1917। दाना नेक्स्ट 17 नंबर कुइसन। 17 नंबर कुइसनाव दङ आसाम साहित्य सभानि गिबि आफादगिरिया सोरमोन? Who was the first president of Assam साहित्य सभा? मोनब्रैनि मादाव बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जाबाय पद्मानन्द गहाय बरुवा। दाना नेक्स्ट 18 नंबर कुइसन। गाहायनि बबे मोनसेया आसामनि गिबि नोबेल एबा गाहायनि बबे मोनसेया असमिया गिबि नोबेल होनदों? Which one is the first Assamese novel? बबे मोनब्रै ऑप्शननिफ्राय बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नंबर सी बानुमति। पाब्लिश जादोंमोन बियो 1890 आव। दाना नेक्स्ट 19 नंबर कुइसन। हेमघोष मुंनि गिबि असमिया सोदोब बिहुंखौ सोर दिहुनदोंमोन? The first Assamese to compile a dictionary named हेमघोष is। मोनब्रै ऑप्शननिफ्राय बे कुइसननि कारेक्ट एन्सार जागोन ऑप्शन नंबर डी हेमचंद्र बरुवा। दा नेक्स्ट 20 नंबर कुइसन। ज्ञानपीठ एवार्डखौ मोननो हानाय गिबिसिन असमिया सुबुङा सोर? Who is the first Assamese to receive ज्ञानपीठ एवार्ड? मोनब्रै ऑप्शन दं, बेनिफ्राय बे कुइसननि कारेक्ट एन्सार जागोन ऑप्शन नंबर बी वीरेंद्र कुमार बख्तरदिया। बियो 1979 आव मोननो हादोंमोन। दा नेक्स्ट 21 नंबर कुइसन। महात्मा गान्धीआ आसामाव गिबि खेब माब्ला फैदोंमोन? महात्मा गान्धी फार्स्ट भिजिटेड आसाम इन द इयर। अब्ला बे मोनब्रैनि मादाव बे कुइसननि कारेक्ट एन्सार जागोन ऑप्शन नंबर डी 1921। सेकेन्ड टाइम बियो 1926 आव फैदों, थर्ड टाइमाव बियो 1934 आव फैदों एन्ड फोर्थ टाइमाव 1946। टोटेल बियो फोर्थ टाइम आसामाव भिजिट खालामदों। दानिया फैदो नेक्स्ट 22 नंबर कुइसन। गरमफानि अरनबारिया बबे जिल्लायाव दं? In which district गरमफानि वाइल्डलाइफ सेंचुरी इज लोकेटेड? मोनब्रै ऑप्शन, बेनि कारेक्ट एन्सारखौ बासिदो। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नंबर सी कार्बी आंलं। दा नेक्स्ट 23 नंबर कुइसन।
लक्ष्मीनाथ बेजबरुवाआ माब्ला आसाम साहित्य सभाजों रासारास सन्मानखौ होजादोंमोन एबा मोननो हादोंमोन? लक्ष्मीनाथ बेजबरुवा इज honored with रासारास by Assam साहित्य सभा in the year। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा ऑप्शन नम्बर डी 1931। दाना फैदो 24 नम्बर कुइसन। कुइसनाव दङ नामगसाया सोरजों लिरजानायमोन? नामगसा was written by मोनब्रै ऑप्शन दं, बेनि मादाव बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना ऑप्शन नम्बर बी माधवदेवजों। दाना नेक्स्ट 25 नम्बर कुइसन। 25 नम्बराव दङ The terracotta industry is located in terracotta दारिमिना बबेयाव दं? अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारखौ बासिदो नोंथांमोना। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जोंना जागोन ऑप्शन नम्बर ए धुबरी डिस्ट्रिक्टआव दं। दा नेक्स्ट 26 नम्बर कुइसन। The शिवदौल was constructed during the region of शिवदौलखौ सोरनि खुंथाय समाव बानायनाय जादोंमोन? मोनब्रै ऑप्शन दं, बे मोनब्रैनिफ्राय बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नम्बर डी शिवा सिंह 1734 आव। दाना फैदो नेक्स्ट 27 नम्बर कुइसन। रंघर was constructed during the region of रंघरआ सोर राजफोलेरनि समाव लुजादोंमोन? मोनब्रै ऑप्शन दं, अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना ऑप्शन नम्बर सी प्रमोद सिंह। दाना नेक्स्ट कुइसन 28 नम्बर कुइसन। 28 नम्बराव दङ इन व्हिच इयर भारत रत्न एवार्ड was given to गपिनाथ बरदलै posthumously? भारत रत्न एवार्ड बान्थाखौ गपिनाथ बरदलैया माब्ला मोनदोंमोन? बा मोनब्रै ऑप्शन दं, बेनिफ्राय बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नम्बर बी 1999 आव बियो मोननो हादोंमोन। दा नेक्स्ट 29 नम्बर कुइसन। 29 नम्बर कुइसनाव दङ दाउदार आलीआ सोर राजानि खुंथाय समाव लुजादोंमोन? द दाउदार आली रोड इज कन्स्ट्रक्टेड ड्यूरिंग द रिजन ऑफ। अब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नम्बर बी गदाधर सिंह। दा नेक्स्ट 30 नम्बर कुइसन। द जयसागर टैंक was excavated under the region of which of the following king? जयसागर फुख्रिखौ सोर राजानि समाव जावनाय जादोंमोन? दाना बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नम्बर ए रुद्र सिंह। अब्ला बेखिनियावनो आं 30 टा